सरकाराव फैयोब्ला बाथौनि खामानि मावगोन मा मा आं मावगोन खालि बाथौनिल' नङा बयबो धोरोमनि थाखाय आं खामानि मावगोन स्पेसियेलि बाथौखौ आं बुंबाय दिनै नोंथांमोननि प्रटेक्शननि बा जौगानायनि थाखाय जिखिनि प्रजेक्ट लानांगौ आं खालामना होगोन होनना बुंदों बेखिनि धोरोमनि सायाव मालाबा एसे गुलाय गुजाय जानो फैयो धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव जोंनि बिपिएफ पार्टियाव धोरोमखौ लानानै जेबो गुलाय गुजाय जाया आरो जाफेराखैबो आरो जानायबो नङा जों बयबो धर्मखौ समानै सनमान होयो बिपिएफ हान्जाया दुलाराय गुदि बाथौ आफादनि सानथामनि हाबाफारि लानानै जिथु खुंनाय मेल दिनै सेकेन्ड डे गाबोन जोबथा सान माने गाबोननो जोबगोन दा जेखिजाया आङो दहाय एसे आगोलावबो आङो बैहाय बिबिसि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि जिथु सभा बेहाय थांदों आङो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आरो बेवहायबो फैनानै दुलाराय गुदि बाथौ आफादनि जिथु सानथामनि हाबाफारि लानानै लेंनाय जिथु सभा एबा कनफारेन्स बेवहायबो थाफानो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो आङो बुंदों बे बाथौ सान जे बोसोराव खेबसे लकेल हलिडे जोङो मोनो बियो बिपिएफ सरकारनि समावनो जानाय होननानै आङो फोरमायदों आरो गुदि बाथौ आफादखौ फोथांनायनि बेलायाव जिखिनि सहाय खालामनांगौ देनां गभर्नमेन्ट फैबा आं खालामगोन होननानै खोथा होदों मथथे बाथौआ जाहैबाय बर'नि गुदि धोरोम हयथ' सोरबा दिनै सोरबा ब्रह्म जानो हागौ सोरबा ख्रिस्टान जानो हागौ खिन्थु बर'नि गुबै आसल धर्मआ मा होनोब्ला बुंखानांगोन जे बाथौआनो बर'नि गुदि धोरोम होननानै दा जायखिजाया बेखिनियानो गोसोखौ मोजां मोनदों फैनानै बास आलादा मोनसे सोंथि एक्स बिएलटिनि आफादगिरि बिथांखौ नटिस हरनायनि सायाव बिथाङा नोंथांनि एगेन्स्ट जाम्बा बे जायलायालाय मा लिडारा सोर आंसो आङो सोरखौ प्रेसिडेन्ट दोनो सोरखौ सेक्रेटारि दोनो सोरखौ मा दोनो बे आं जाम्बालाय बे गैला बे सेस जोब्बाय एक्स बिएलटिनिफ्राय होखारबाय जोङो बेखौ जोब्बाय एक्स बिएलटिफोरखौ नायग्रा जत्न लाग्रा सोरखौ दोननांगौ दोननाङाया आंसो दोनो जायलाखौ आङो दोनदों दे नों दायथ' लादो होननानै आंसो खालामदोंमोन दा आं बोखारफिनबाय जोब्बाय बे एसे टाइम दंबावो 15 तारिखसिम होदों जोङो दे दा जोंहा गोबां मावलांनांगौ खामानि दङ रायजो राजाफोर दा जों बेखौ सिन्था खालामनांसिगौलाय नङा होमबा दा मावलांनांगौ बाखिफ्रा बेफोरनो जाहैबाय जोंहा जेनाखि न'खरफोरनि प्रब्लेमफोर आरो बायलाय फानलाय प्रब्लेम आरो जेनाखि डियार नाब्लासार बिथांमोनखौबो बख'नो हानायनि मोनसे राहा खालामनांगोन आं बेखौ खावलायो रायजो राजाफोरनि सुजुगफोरखौबो होनांगोन बा उसुबिदाफोरखौबो नायनांगोन आं बेखौ खावलायो दिनैनि दिनावहाय आरो ओमफ्राय बिनिफ्राय माखासे जोंहा फिसा फिसा कम्पानिफोर इन्डास्ट्रिफोर आरो बायदि माबाफोरावहाय जोंहा जोंनि हाग्रामा सारानो नायनांगोन आं बेखौ आसा खालामदों दा दिनै जोंनि बर'फ्रा गोबां गोदाव सोराव जानानै दङ नङा होमबा आरो दिनै जे जोंनि बर' बिमा बिफाफोरनि जे मोनसे थामोनथाया बेनो जाहैबाय जे जायगाया दङ बे जायगायावनो माने सिरि भाबै थानानैहाय न'खर दालांनो हानाय बायदि दा बेखौनो आङो आसा खालामो आरो बायलाय फानलायनि बेलायाव जेनाखि जोंनि बुस्थुखौनो जोङो फाननो हायामोन जेनाखि मोसौफोर मैसोफोर दा गोबांथार बेखौनो जोंनि जिनिसफोरखौनो जोङो खावनाय बायदि खालामनांगौमोन नङा होमबा दिनै खावनाय बायदि होसोजायोमोन खावनाय बायदि जोङो मा टेक्स लाजायोमोन बा माबा बायदिसिना खालामजायोमोन नङा होमबा फाननो हाया गावनि जिनिसखौनो दा दिनै जोङो मा बैखौ नोजोर बोनानै जोङो नांगाल पार्टिखौ जों रायजो राजाफ्रा अनसायनानै देरहाहोबाय खिन्थु बेयो हाग्रामा सार बा रबिराम सारा गाव गोसो जानानै हारसिं माबा खालामनाय नङा दे बियो